थाफ्लि बनानै जौ लोंनाय आनैया ब्रह्मनि मेथाइ खननाय बबेसिम थांखो बाथ्रा दान्थेलायनाया नैबेनि आनैया ब्रह्मनि काहानिनि फुल आपडेट भिडिअ बियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों फुल आपडेट होनो थांदों आनैया ब्रह्मनि मेथाइ खननायखौ। खुगा मेथाइ दं होनजाला बेखौ, नोंथांमोना जिखुनु फुल आपडेट भिडिअखौ नायबानो जाबाय, नोंथांमोना मानो बुजिगोन। जा थाफ्लि बना जौ लोंना बे खुगा मेथाइखौ लानानै जा जों धीरेश्वर बर' नार्जी आरो आनैया ब्रह्म बिथांजों माने बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय थादों। बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मोनसे रादाब बिबुंथि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों होनो लादों। दा बाथ्राया जाहैबाय, जोङो मोनथिनायाव धीरेश्वर बर' नार्जीआ बे मेथाइखौ कालेक्सन खालामनानै 2001 मायथाइयाव बिआरटानि मददथिजों बिथांमोना अडिअ केसेट दिहुनदोंमोन। दा बे अडिअ केसेट दिहुननायनि जा कपिराइट बेखौ बिआरटायानो लादों आरो बिनिफ्राय बे मेथाइखौ खनदोंमोन जोंहा धीरेश्वर बर' नार्जीनि बिसि बिमला बर' बिथाङा। आरो जों मिथिनायाव बिथाङाबो खनगिरियाबो कपिराइट्सखौ बिथाङाबो लादों। दा बे हिसाबै जों बुजिनायाव आनैया ब्रह्म बिथाङा दा बे मेथाइखौ रिमिक्स खालामनो थांनायनि सिगां बिथांमोननियाव बिआरटा एबा बिमला बर' बिथांनियाव एसे सोंनानै नायनायमोनब्ला, रायज्लायनानै रिमिक्सखौ खालामनायमोनब्ला जोंनि बुजिनायाव दा समाजारि बिजोङाव दिनै जाबादि दावराव जाबाय थादों बेखौ जानाय नङामोन होननानै जों सानदों। दा जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो जों बुंगोन, जोंनि गेजेराव खुगा मेथाइनि जा आखुथाय बियो थानांगौ। जोङो दोंनैबो मेथाइखौ जों रुजुनानै नायोब्ला जोंहा बिमला बर' बिथाङा खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि माखासे दामजुफोरखौ बिनि अरिजिनेल टिउनफोरखौ जों खोनानो मोनो। खाम, सिफुं, जथा, सेरजा बिनि रिंसारथिफोरखौ जों खोनानो मोनो। खिन्थु आनैया ब्रह्मनि मेथाइयाव जों नायोब्ला नुनो मोनो माखासे इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ दामजुफोरखौ बाहायनानै बेयाव बिथाङा बे मेथाइखौ मोनसे कमार्शियेल आखुथायजों बिथाङा बेखौ दिहुनदों। दा जों बेखौनो लुबैयो, जोङो बर' थुनलाइ हिसाबै, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै, दा जोंनि इयुना जुदि इलेक्ट्रनिक्स दामजुफोरजों जोंनि खुगा मेथाइफोरखौ आखुथायफोरखौ बाहायालासेनो जों खनोब्ला जोंनि जेनेरेसनफोरा हयथ' जोंनि दोरोङारि दामजुफोरनि रिंथारथिजों बानायनाय खुगा मेथाइखौ गुरुत्व होनाय नङाबो जानो हागौ, बा खोनासंनो नायनो बिथांमोना गोसो जायाबो जानो हागौ। जों बेखायनो लुबैदों जे खुगा मेथाइनि आखुथाया थाथारनांगौ आरो जों बिमला बर'आ खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि दामजुफोरनि गुबै रिंसारथिफोरखौ जों नुनो मोनो। दा मेथाइया एखेयानो, खिन्थु खुगा मेथाइयाव जाखिनि जोंनि आखुथायफोरखौ जों थाजानो लुबैयो बेखौ थाजानाया मोजां। दिनै बे मेथाइखौ लानानै थाफ्लि बना जौ लोंना बे मेथाइखौ लानानै जोंनि गेजेराव दाबादि दाङाबाजि जादों। दा गुबुन गुबुन सुबुंफ्रा गाव गावनि कमेन्ट्सफोरखौ होदों। जों बिथांमोनखौ खावलायनो सानदों, बे समाजारि बिजोङाव नांलायनायखौ बा बाथ्रा दान्थेलायनायफोरखौ जोङो थाबैनो बन्द' जाजानो लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव बेफोरो माने मोजां इसारा नङा। दा हारिमुखौ जौगाहोनोब्ला जोङो जोंनि बाराद्राय आल्ट्रा मडार्न खालामनानै जोङो जुदि खुगा मेथाइफोरखौ बानायनो थाङोब्ला बेयाव खुगा मेथाइनि अस्तित्वआ थानाय नङा होननानै जों सानो। दा जोंनि बुजिनायाव जिहेतु आनैया ब्रह्मआ कपिराइट्सनि बाथ्राखौ एसे बुजिनानै बिथांमोननियाव सोंनायमोनब्ला हयथ' दिनैनि बे दाङाबाजिया जानाय नङामोन। आरो जों लुबैदों, जोङो आनैया ब्रह्म बिथांखौबो बुंनो सानदों, जोंनि बिथाङा जा माने थाफ्लि बोना जौ लोंना मेथाइखौ माने मोनसे मडार्न माबाजों खालामबाय। दा बिथाङाबो थिगखौनो खालामदों, जोंनो गोजामखौबो नांगौ गोदानखौबो नांगौ। बिथांनि गेजेरजोंबो
जोंनि खुगा मेथाइनि जा माने आखुथाय बियो बर' माहारिनि गेजेराव बेरखांगोन। दा बिथांखौ जों गोरोन्थि खालामाखै होननानै गोरोन्थि खालामदों होननानै जों बुंनो सानाखै। दा बेखौबो जोंनो नांगौ, मोननैखौबो नांगौ। मोननैनि गेजेरावबो मोनसे हिसाबै जों थांना थानायखौ जों लुबैदों। दा बिथांखौ बे मेथाइखौ खालामनो थांनायाव जायफोरा बे मेथाइखौ बिथांनो दिहुनना होबाय, दा बिथांखौ हेफाजाब होनाय जों जायफोर लोब्बा दं बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों, बिथांमोनाबो जाहाथे मोजां सावरायनायनि गेजेरजों धीरेश्वर बर' नार्जि आरो आनाया ब्रह्म मोननैबो पार्टिखौ ज' खालामनानै जाहाथे गोख्रैनो सावरायलायनानै जेंनाखौ सुस्राङो, बुजियाव फैनो हायो, बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों लुबैयो।